डोनाली राय, शिल्पा दास, सुनीता दास, माया रानी, मानसी राय, उषानी राय, रतन राय, जोशना राय, नीला राय, रानी मुर्मू, शुक्ला दास, सर्वेश्वर महंत, जितेन राय, कुमार नार्जारी, रिया रानी राय, देवा गयारी, शांतिमाला राय, कार्तिक राय, सुनीता दे, दानाफारानी, होगेन राय, कमलेश्वर राय, प्रतिमा राय, अनिता राय, केटाकी राय, दीपा राय, ब्यूटी राय, बेलाती राय, शांतिमाला माली, पूर्णिमा राय, मरमी राय, दुलाल राय। बिथांमोनानो जाहैबाय सेरफांगुरिनि बीजेपी दोलोनिफ्राय जोंनि बिपिएफआ जोंखौ मोजां मोननानै जइन जाफैदों। दा बिनि उनाव दं जोंहा मिलन बाजारपरा আমার লগত জয়েন হব। ইউপিপিএলৰ পৰা ওতে হল মোহাম্মদ আব্দুল জলিল শেখ মুসলমান পাড়া, শামসুল হক মুসলমান পাড়া, সঞ্জিত আলী মুসলমান পাড়া, আবিজুদ্দিন শেখ মুসলমান পাড়া, বিমল চন্দ্র বর্মন, ভবেশ বর্মন ইহঁতে বিজেপিৰ পৰা আহিছে। আৰু বিনি উনাव दङ जोंहा শিয়ালমারি प्राइमारिनिफ्राय श्रीमती जुमानी किस्कु, लरियाडाङा कापु हेम्ब्रम, लरियाडाङा शंकर सोरेन, लरियाडाङा गांधी टुडु, 3 नং শিয়ালমারি लाकी मार्डी, 3 नং শিয়ালমারি सलमा किस्कु, 3 नং শিয়ালমারি कंका मार्डी, 3 नং শিয়ালমারি जोशी मार्डी, लुकेश किस्कु, सीतो मुर्मू, सोनामणि सोरेन, मंगल मार्डी, শিয়ালমারি प्राइमारिनिफ्राय बर्ण हेम्ब्रम, मंगल हासदा, रवि सोरेन, लखन टुडु आरो শিয়ালমারিनिफ्राय दंबावो बिथांमोना बिजेपिनिफ्राय फैदों। मंगल हासदा, सुनीता सोरेन, रवि सोरेन, पारो मुर्मू, बर्षे हेम्ब्रम, अंजलि मार्डी, तेरेसा सोरेन, शर्मिला हासदा, रानी हासदा, मिरिलिना सोरेन, सरोजनी हेम्ब्रम, बेनेडिक्ट मुर्मू, मंगल मार्डी आरो শিয়ালমারিनिफ्राय दंबावो प्रेम राभा, पार्वती राभा, अभिषण राभा, पूर्ण राभा, लोकेन टुडु, एंड्रेस मार्डी, क्रिस्टोफर मार्डी, बाबुला टुडु, माइकु टुडु, बाले हेम्ब्रम, माइनो सोरेन, मंगल टुडु, रेंगाल मार्डी, विश्वजित टुडु, गांसु मार्डी, सुनील हासदा, जुलुर हिंदू बिथांमोनहा गासिबो শিয়ালমারি प्राइमारिनिफ्राय बिथांमोनहा बीजेपी आरो यूपीपीएल दोलोनिफ्राय सिगाङावहाय दा बिथांमोनहा बीजेपीखौ मोजां मोननानै दिनैहाय जइन जाफैबाय। दा दंबावो रामफलबिल प्राइमारिनिफ्राय प्राइमारि बिथांमोनखौबो फैनानै थाखाफैनो थाखाय खावलायबाय। जसिया बसुमतारी, प्रिया ब्रह्म, माइनाव बसुमतारी, लाइमोन बसुमतारी, आरती नार्जारी बिथांमोनहा यूपीपीएलनिजों, बिनाती बसुमतारी, मनिका बसुमतारी, रंजिता नार्जारी, कनसि बसुमतारी, प्रिया बसुमतारी बिथांमोनहा गासिबो यूपीपीएलनिजोंबो। दा दङ जोंहा रामफलबिल प्राइमारि
आं फारियै मुंखौ फरायथिना होनो नागिरदों नोंथांमोना थाबैनो फैनांगौ जुनु किस्कु रबिन हासदा जबा किस्कु बुधराय किस्कु जिफ्रि किस्कु माइनाव किस्कु जन हासदा गुरदु हासदा बिथांमोना गुवाबारिनि रामपुरनि गुवाबारि बीजेपी दोलोनिमोन बिथांमोना आरो लबंतलानिफ्राय दङ आनन सरेन दिव्या सरेन पापु किस्कु অনুসারে আহিব কাৰণে অনুৰোধ কৰিলো আৰু আছে আমাৰ লগত জইন হ'ব লগা গোটাটোলা रामपुरी प्राइमारी सुनील हेम्ब्रम मुस्रि टुडू लक्षीराम हेम्ब्रम लकी हेम्ब्रम कांद सोरेन आरो रामपुरी प्राइमारिनिफ्राय दंबावो जोंहा जाम्फैगुरिनिफ्राय दैथाय बसुमतारी रेखा बसुमतारी मनालिसा बसुमतारी जनिता नार्जारी रमेन नार्जारी जयमती नार्जारी गलापी ब्रह्म जुति मुसाहारी बिथांमोना गासिबो बीजेपी जोंमोन गफि नार्जारी टेगा बसुमतारी बिजन नार्जारी दानसोरां बसुमतारी अनसु बसुमतारी सोमगोर ब्रह्म सोरां बर' मदन बरगयारी रिंकी ब्रह्म बिथांमोनानो जाहैबाय दिनैहाय जइन जाफैनाय बीजेपी आरो इउपिएल दोलोनिफ्राय दा जोंहा गासै टटेल बाहाय 160 एबा 160 जन